खुलुमबाय रायजोफोर आरो मोननै आं गोदान आपडेट नोंथांखौ गासै बरायनाय खालायबाय स' आं नै दा आरो बर'नि फैनो गोनां मोजां बैसागोनि गाननि थाखाय आं दा नोंथांमोननि सेराव आपडेट लाना फैबाय मोजां मोननै गान स' नोंथांमोना सोरबाफोर खोनायाखै जानानै आरो नुवाखै जानानै बेनि थाखायनो आं नोंखौ लाबोनाय जादों नोंथांमोना जिमान हायो शेयार खालामना होबानो जाबाय गाना जोबोद मोजां जादों आरो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय सोर कास्टनिया बांसिन मोजां जादों नोंथांमोना खोनासंनानै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलाव साबसक्राइब एबा लाइक खालामना गालांबानो जाबाय स' नायलांदो बिदिब्ला जोबोद मोजां जादों बेफोरबायदिनो बैसागो बोथोराव रंजानो थाखाय जोबोद मोजां गान आरोना नोंथांमोना दामनानैबो मोसानो हागोन बे गानफोरा जोबोद मोजां दाख्लैनिफ्रायनो होगासिनो आपडेट स' नायलांदो बिदिब्ला बुंबाय जय बर' हारिनि